पुरुषखौ आंनि गोसो गोरबोजों हामलायनायखौ बावग्रोबाय। दिनै जोङो गहपुर डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जों मोनसे सावरायमेल लादोंमोन बेवहाय जे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 5 अक्ट'आव जोङो जोंनि गेट टुगेदारखौ लानो थाखाय जों थाम-थिम खालामदों। दा बेखौनो जों सावरायनानै दिनै जों फाइनाल खालामनो हानाय जाबाय। बेजों लोगोसे जों फैबाय थानाय समफोराव बे आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जोङो हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां मावलांनो थाखाय थांखि लादों आरो जाबायदि बर' हारिखौ जौगाहोनायाव खामानि मावनांगौ बेफोरखौ लानानै जों बै दिनखालि सावरायनाय जागोन आरो लोगोसे जोंनि माखासे एक्टिभिटिसफोरखौ जों दिन्थिनाय जागोन लकेलिटियाव। दा बेबायदिनो जों नुबोदों गोबां डिस्ट्रिक्टफ्रा दिनै कमप्लिट जाबोगासिनो दं, नाथाय जोंनि डिस्ट्रिक्टआव लानो हानाय जायाखैमोन। ओरैनो बुंनो थाङोब्ला जोंनि डिस्ट्रिक्टफ्रा माखासे रां रुफाफ्राव एसे दुरबल बर्तमानाव दासिम जोङो गावनि आथिङाव गसंनो हाथ'वाखै। दा बेनिखायनो जों एसे लेट जादों। थेवब्लाबो जों दिनै गोसोखौ गोरा खालामनानै बयनिबो मतामत लालायनानै जों दिनै फाइनाल खालामनाय जाबाय। दा बेसेखिनियाव जोङो माखासे प्रग्राम जोङो लानो नागिरदों, जेरै जों हमनानै ला सेन्ट्रेलजों गोरोबनानै सेन्ट्रेलाव जों मा हाबाफारि लानाय जायो नङा होमबा। जों बेखौ फिसायैब्लाबो गहपुर नोगोरनि हिसाबै जों बयबो नाजालायनानै गहपुरनि मा प्रडाक्सन दं बेखौ जोङो दिन्थिलायगोन एबा जोंनियाव सोर सोर मा रोंगौथि रोंखो, बबे लाइनाव बेसेबां डेभेलप जानानै दं, जों बैफोरखौ बै दिनखालि जोङो नुजाथि होलायगोन बा नुजालायगोन, गावजों गाव जों मान बावलायगोन। दा बेखिनि हाबाफारिखौनो जों लानाय जादों आरो बांद्राय गिदिर नङा, जों फिसायैनो रं गोनां खालामनो थाखाय सेस्था खालामदों। इसोरा जुदि अनोब्ला जों साक्सेस जागोन होननानै जों आसा फोथायनाय दङ, आसा फारिनाय दङ। बेखिनिखौनो आं बुंबाय। खुलुमबाय। गिबियावनो गासै जोंनि मिडियानि गासै मावगिरि, नांथाबगिरि, दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावबाय। दिनै जोङो गहपुर डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन हिसाबै जों मोनसे जथुम्मा जिरायदोंमोन। दा बे जिरायनायाव जोङो फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट' बेवहाय जोङो मोनसे गेट टुगेदार खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव जों माबोरै दैदेनगोन एबा माबोरैहाय जों हाबाफारिखौ खुंगोन बिनि सोमोन्दै जों गुवारै सावरायबाय। न' डाउट जोङो गहपुर हिसाबै जोंहा माखासे फाइनान्सियेल सावनाया एसे खम, थेवब्लाबो जोङो गोसोखौ गोरा खालामनानै गावखौनो मोनसे दायित्व दं हिसाबै दायित्वखौ लानानै जोङो खुंनो थाखाय आवगायबाय। दा बेवहाय जोंहा जोंनि गहपुरनि सिङाव सोर मा रोंखो हारिमु बिथिङाव, सोरहा मा हाबाफारि मावगासिनो दङ, सोर खनगासिनो दं, सोर मोसागासिनो दं, सोर खेबगासिनो दं, बेखौ जोङो दिनैसिम रोखायै गावजों गाव मोनथिलायनाय जायाखै। दा बेनिखायनो जों फैगौ बे 5 अक्ट'खालि जों बेखौ मोनथिलायनो थाखाय एबा नुलायनो थाखाय जोङो लोगो हमलायनो थाखाय बे गेट टुगेदारखौ जों लानाय जादों। बेवहाय जोङो हिउज एमाउन्टनि बिराद गिदिर हाबाफारि नङाब्लाबो जोङो गावनो देहे केहे नांनानै जोङो रं बिरं खालामनो थाखाय जों सेस्था खालामदों आरो बे सेस्थाखौ जोङो गोसोआव लानानै हाबा मावगोन। आरो लोगोसे जोंहा सेन्ट्रेलजों जों जेब्लाबो टाचआव थाबाय थानाय हिसाबै सेन्ट्रेलहा मा हाबाफारि लादों बैफोर हाबाफारिफोरखौबो जों फुलफिल खालामनो सेस्था खालामगासिनो दं आरो सेस्था खालामबोगासिनो दं आरो खालामगोनबो। लोगोसे जोंनि बे गहपुर हालामनिफ्राय सेन्ट्रेलाव जोंहा बेसेबां अबदान दं एबा बेसेबां अबदान गैया जों बेखौबो सावरायगोन। आरो लोगोसे जोङो सेन्ट्रेलनिफ्रायबो दासिम जोङो रावखौबो नाम मेनसन खालामनाय जायाखै, नाथाय सेन्ट्रेलनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायगोन, बेयो जोंनि गोसोआव दङ। बधय जों बे साननैसोनि गेजेरावनो जोङो जगाजग जानानै बिथांमोनखौ जों हांख्रायगोन। आरो जोङो बै दिनखालि रं बिरंनि गेजेरजों सानसेनि हाबाफारिजों जोङो बे गेट टुगेदारखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। बेखौनो आं बुंनानै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।